खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। उदखारिनि गेदेर गाग्लोबनायनिफ्राय रैखा मोननो हाबाय क'क्राझार नोगोरा जेराव क'क्राझारनिफ्राय बोखांनो हादों ग्रेनेड आईडी आरो गोबां क'क्राझाराव गोबां हाथियार बोखांनानै मोननायखौ लानानै एसडिजिपि हरमीत सिंह बिथाङा खौरांगिरि मेल हांख्रायदों आरो हाथियार मोननायनि बागै फोरमायथिदों। बिथाङा फोरमायथिदों दि हादोरावनो गेदेर उदखारि गाग्लोबनो नाजानायखौ खौरां मोननानै थांनाय 19 अक्ट'आव माखासेखौ हमनो हादोंमोन। बेनि उनावनो गोख्रों जानानै पार्थसारथि महन्तनि दैदेननायाव आसाम पुलिसनि एसटिएफ हान्जाया गोबां हाथियार बोखांनो हानायजों लोगोसे सानैखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय सानैया क'क्राझार जयपुर नामापारा गामिनि आब्दुल जाहिर शेख आरो क'क्राझार सेरफांगुरिनि साबिर मिर्दा। सानैबो काछारिपारा बाजारनि उस्मान आलीनि न'आव मोनदों। बेनिफ्रायनो सानैखौ हमदों। हाथियार मोननायनि मादाव बयनिख्रुइबो गिथावनासिना जाहैबाय थाग थियारि खालामखानाय आईडी जायखौ जायगायाव दोनहैनानै बेरहोनोल' नांसिगौमोन। बेनि अनगायैबो सार्किट डिटनेटर जायजों बमा बेरहोनाय जायो, आईडी बानायग्रा आयरन बक्स, आयरन थुख्रा आरो गोबां जायखौ आईडीआव सोयोब्ला जोबोद गिख्रंथावै खहा खालामनो हायो। बेफोरनि अनगायैबो गोबांथार सुइच बेफोरखौ मोनदों। गोबां फायार क्रेकारनि बारुदफोरखौ दिहुननानै बमा बानायनाय, आखाइजों बानायनाय ग्रेनेड, आखाइजों बानायनाय गंब्रै राइफल जायखौ AK-47 बायदि नुनाय जायो, गर 34 गोथां गुलि, गर 24 गावखोन्दा गुलि बेफोरखौ हमनो हादों होननानै फोरमायथिदों। पाकिस्तान आरो बांलादेशनि AQIS आरो ABT उदखारि हान्जानि मददजोंनो बेफोर खामानिखौ मावनो नागिरदोंमोन नाथाय उदखारिफोरनि गिबि नाजानायखौनो फेलें खालामनो हादों। अब्लाबो जों सांग्रां जानो नांगोन आरो रायजो राजाफ्रा जोंजों थानो नांगोन होननानै बुंथिदों एसडिजिपि हरमीत सिंह बिथाङा। उरां जाब्रबथाय जानायजों सा 38 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 29 सुबुंखौ रैखा खालामनो हानाय जादों। नाथाय रैखा खालामनो हादोंबाबो सा 11खौनो गाज्रि थासारियावसो रैखा खालामनो हानाय जादों। आजेरबाइजान एयारलाइननि गंसे प्लेनआ क्रेश जादों। काजाखस्तानाव क्रेश जादों। रिपर्टनि बायदिब्ला फ्लाइटआ रासियानि ग्रजनि फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो खुवा खुनायजों आरो माखासे टेकनिकेल जेंना जानायनि थाखाय काजाखस्तानाव इमारजेन्सि लेन्डिं खालामनो गोनां जादोंमोन। बेयावनो उराङाव रोहो रोहो अर जोंब्लावदों जायजों उरांनि सिङावनो माखासे सुबुंफ्रा जिउ खोमानो गोनां जादों। रैखा खालामग्रा हान्जानिफ्राय फैनानै रैखा खालामनो नाजाफैदोंमोनब्लाबो सा 67नि मादाव सा 29खौल' रैखा खालामनो हादों जेराव रैखा खालामजानायनि मादाव सा 11आ गाज्रि थासारियाव खामजानो गोनां जादों बा जोखोम जानो गोनां जादों। ओजोंहाय थैनाय सा 38खौबो जोबोद गाज्रि थासारियाव प्लेन सिंनिफ्राय बा उरां सिंनिफ्राय बोखांनानै लाबोनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला प्लेनाव गासै सा 26 दावबायारिफोर दंमोन। BPFनि सासे सांग्रां दैदेनगिरिनि जिउ खहा। देबोरगाव BPF ब्लक कमिटिनि लेङाइ आफादगिरि प्रदीप नार्जारिनि जिउ खहा। लामायाव जाब्रबथाय जानायजों जिउ खोमानो गोनां जादों बिथाङा। मिथिहोनाय बायदिब्ला क'क्राझार बालाजान तिनिआलियाव जाब्रबथाय जानो मोन्दों बिथाङा। बालाजान तिनिआलिनिफ्राय न' फारसे फैबाय थानाय समावनो सिनाय मोनै गारिया बिथांखौ सौख्रांलांदों जायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों। जाथायखौ नुनायफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला मिथिमोनै गारिजों सौख्रांलांजाखांनायनि उनाव प्रदीप नार्जारिया लामायाव गोग्लैनानै दंमोन जेराव बिथांनि थोंनै आथिङा बायनायजों लोगोसे खर'आवबो जोखोम जानायमोन। न'खराव बिथांखौ मैया जोबथा बिदाय होबाय जेराव BPFनि गोबां मावथिफोरजों लोगोसे दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों। मख'नो गोनांदि प्रदीप नार्जारिया VCDCनि चेयारमेनबोमोन आरो बिथाङा BPF जागायजेननायनिफ्रायनो BPFनि जानानै सांग्राङै आरो गोख्रोङै खामानिखौ मावबोदोंमोन होननानै मिथिहोदों। बिथांनि अनगायैबो चिरांनि बिजनि दख'रानि सिङाव थानाय सा बिजनि दालाइ एबसुनि गाहाय नेहाथारि किरण सिंह बसुमतारियाबो हरखाबै रुंसारि जादों। दालाइ एबसुनि 17थि बोसोरसालिया जथुम्मायाव गाहाय नेहाथारिनि बोसोरारि फोरमायथि बिलाइ फरायनो लानाय समावनो हरखाबै बिथाङा हायाव गोग्लैदों आरो हरखाबै बेबायदिनो रुंसारि जानो गोनां जादों। चिरां जिल्लानि हाग्रामा दालांनि साखाथियाव डाम्पारनि सौख्रांनायजों सासे आइजोनि जिउ खहा जादोंमोन जायखौ लानानै डाम्पार सालायग्रा सुबुं जाय बर' बिथांखौ होसो होसो बुग्लिनाय जाथायखौ जों समाज बिजोङावबो नुनो मोननाय जादोंमोन। बेखौ लानानै गोख्रों रावै सोंखारिदों चिरां जिल्ला जनजाति धर्म संस्कृति सुरक्षा मन्चनिफ्राय। बिटिआर ओनसोलावनो बर' सुबुंखौ गाफ्ले गाफ्ले बुनाय जादों। पुलिस थासेयावबो जिहादिफोरा बेबायदि खालामदों नाथाय बेखौ लानानै रावबो सोंखारियाखै आरो दानो बेफोरखौ सोंखारियाब्ला मोनफ्रोमबो जाथायावनो बिसोर बेबायदि आयेनखौ आखायाव लागोन। बेनिखायनो मोनफ्रोमबो बर' समाजा बेखौ जाहाथे सोंखारियो बेनि थाखाय बुंथियो आरो बुग्लिजानाय सुबुंनि न'खरनो मदद होनो नांगौ होननानैबो खावलायो बिथांमोनहा। बुजानाय सुबुंनिया मोनब्रै हारा बायदों नाथाय रांखावरि गैयैनि थाखाय देहा फाहामसालिनिफ्राय कसुगावनि न'आव गिदिंलांफिननो गोनां जादों होननानैबो फोरमायथिदों।
बेनिखायनो बिथांनि देहाखौ फाहामनो थाखाय आरो नखरखौ दैदेनलांनो हानाय बायदि जाहाथे मदद होलायो बेनि थाखाय खावलायो। बेनि अनगायैबो बिथांमोना बुंथिबावदों दि जिहादिया बांगासिनो दङ बिसोरो दखानफोराव न'फोराव लावथि गन बायदि बायदि हाथियार दोनखायो आरो एसे माबा मोनसे जायोब्लानो गाग्लोबनो नागिरो। कक्राझारनि दिप्लाय बिलावबो गोबां जिहादि बांदों। खरसा आसामनिफ्राय होखारहरजानानै जोंनियाव थाफैबाय आरो बिटिआरखौ बांलादेश बानायनो नागिरदों। नाथाय जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ जेबो बुङा, खालि गेदेर गेदेर गारि लानानैल' गिदिङो होननानै बुंथिबावो। बिटिआर सोरखार आरो आसाम सोरखारा जाहाथे थाबैनो सार्भे खालामो बेनि थाखायबो खावलायो जनजाति धर्म संस्कृति सुरक्षा मन्चनिफ्राय। दानिया भारतआवनो थाखो 5 आरो 8 आव फेल सिस्टेम थासिगोन। गासै रायजोफ्रावनो सिगांनि समाव थाखो 5 आरो 8 नि फरायसाफोरखौ फेल खालामनाय जायामोन, नाथाय दा गासै भारतआवनो थाखो 5 आरो 8 नि फरायसाफोरा जुदि आनजादाव उथ्रिसार जानो हायाब्ला एखे थाखोआवनो थाफिननांसिगोन। राइट टु एडुकेशन एक्टखौ पास खालामनानै एमेन्डमेन्ट खालामनाय जादोंमोन, जेराव थाखो 5 आरो 8 आव फरायनाय फरायसाफोरा आनजादाव उथ्रिसार जानो हायाब्ला फरायसाफोरखौ एखे थाखोआवनो लाखिफिननांगौ ना थाखो बारहोनांगौ बेखौ रायजो सोरखारानो थांखि लानो हागोन होननानै रायजो सोरखारनि सायाव एंगारनानै होनाय जादोंमोन। बे लेखायै हादरनि मोन 8 रायजोफोराव फेल जाखानाय फरायसाफोरखौबो एखे थाखोआव लाखिफिननाय जायाखैमोन, नाथाय दा हादर नाङैनो समान आयेन लाबोनाय जाबाय। थाखो 5 आरो 8 नि फरायसाफोरा आनजादाव फेल जायोब्ला एखे थाखोआवनो दोनफिननाय जासिगोन। सोरबा फरायसाया फेल जादोंब्ला फेल जानाय फरायसाफोरनि थाखाय फिन आनजाद खुंनाय जागोन, नाथाय बेयावबो फरायसाया जुदि फेल जायोब्ला बे एखे थाखोआवनो थाफिननो नांसिगोन। बे नेमखौ दा गासै भारतआवनो खालामनाय जाबाय। गोथार बर'दिन आरो गोदान बोसोर फैनो गेजेराव माखासे सानल' आद्रा दंसै। गोथार बर'दिन आरो गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय लाबोदों गोजोनथाव रादाब। 3 जानुवारिनि सिगां बायोब्ला नोंथांमोनहा मोननो हागोन बायदि बायदि अफार। शाइन 100 मटरसाइकेल बायोब्ला 2000 रां केशबेक मोननो हागोन। SB 160 मटरसाइकेल बायोब्ला 2000 रां केशबेक मोननो हागोन। बेनि अनगायैबो 3 जानुवारि 2025 नि सिगां मटरसाइकेल बा स्कुटि बायोब्ला नोंथांमोनहा 3000 रांबो सेभ खालामनो हागोन। लोगोसेनो काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमाव मटरसाइकेल बा स्कुटि बायोब्ला ल' डाउन पेमेन्ट अदेबानि खम रां होग्रोनानैनो मोननो हागोन। लोगोसे एक्सचेन्ज ब'नासबो थागोन। बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन आरो गांसे ब्लेंकेटबो मोननो हागोन। अब्ला नोंथाङा माखौथो गोबाव खालामखो, थाबैनो काजलगावआव थानाय MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय नोंथाङा मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायनानै लाबोदों। मोजाङै मिथिबावनो थाखाय 8720957824 नङाब्ला 7002252878 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।